Hey guys, welcome back to my channel. माबायदि दं नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै once again welcome back to my channel. जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैगोन आं बे दख'ना रुबैयावहाय बेखौहाय माबायदि खाखो आं बेखौ नोंथांमोननो भिडिअ'नि गेजेरजों दिन्थिलांनोसै। गोबाङानो आंखौ कमेन्ट बक्सआवहाय बुंहरदों, कमेन्ट सेक्सनावहाय लिरनानै बुंहरदों जे आब' बेबायदिखौ बे दख'नानि रुबैयाव बेखौ माबायदि खायो भिडिअ'नि गेजेरजों एसे दिन्थिहर जोंनो। स' बेखायनो आं सानबाय भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो आंबो दिन्थिनोसै होननानै। आरो लोगोफोर मोनसे खोथा आंखौ सोंहरदों मेख्ला चादरखौबो माबोरैहाय दख'ना सुयो होननानै। थारमाने आं दख'नाखौ आवगोलावनो सुखांग्रोबायमोन जेब्ला आं भिडिअ'खौ आपल'ड खालामदों बिनि सिगाङावनो आं दख'नाखौ सुग्रोनानै लाखाबायमोन। बिनि उनावसो आङो बे बिनि भिडिअ'खौ आपल'ड खालामदों। एसे लेट जाबाय नालाय आपल'ड खालामनाया। आंबो सानाखैमोन जे नोंथांमोना आंनावहाय बिदि बुंहरगोन होननानै, दख'नाखौ माबायदि सुयो होननानै सोंगोन आं सानथ'वाखैमोन। भिडिअ'खौ आपल'ड खालामनाया एसे लेट जाबाय नालाय, स' बेखायनो आङो देखायनो हायासै आरोना। जुदि नेक्स्ट टाइमफोराव अर्डार होयोब्ला आं देखायसिगोन माबायदि बेखौहाय सुयो। स' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, नेक्स्ट टाइम आं ट्राइ खालामगोन दख'ना सुनायनि भिडिअ'खौ होनो। स' गिबियावनो जोंनो नांगौ नै बिदि सिल्क थ्रेड खुन्दुं नांगौ जायो। मार्केटावहाय एभेलेबेल मोनगोन, लायनो हागोन नोंथांमोना। सिल्क थ्रेड होननानै बुङो बेखौ। आं बेखौ दख'नानि कालारजों मिलायनानै लाबाय आरोना। दानानै जों बेबायदि खुन्दुंबो नांगौ जायो। ओमफ्राय बिजि गिदिर नांगौ जायो जोंनो। बे बिजियावहाय खुन्दुंखौ सोनो हानाय बायदि एसे बुरजा लानानै सोनांगौ खुन्दुंखौ। आंनाव बिजि मोनसे बिदि बे खुन्दुंखौ माने बुरजा सोयोना, बिदिबो बिजि दङ आंनाव, नाथाय आङो बेखौ बेलेग खामानियाव इउस खालामनानै दोनथ'दों। ओमफ्राय आं बे मोनसेखौनो इउस खालामथ'बाय बेयावबो सोजायो, बाट एसे खम सोजायो खुन्दुङा। जुदि गिदिराव सोयोब्ला खनसे बारावनो जाखायो आरोना। बिदि सोनानै लाबाय। ओमफ्राय दाना बे बिजि फिसायावबो बिदि खुन्दुंखौ सोनानै लाबाय आङो। बे खुन्दुंजों खागोन थारमाने। स' गोबाव खालामालासिनो फैदो लोगोफोर भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। लानानै बिदि खालामनोसै जोङो। बिजिखौ बेहाय सोदो। आं एसे गोजान गोजानसो खादों, बांद्राय खाथि खाथि खाया आङो। माने बे मोनसेयावहाय एसे गोजान गोजान खानोसै नालाय, स' एसे गोजानावनो बेखौबो खानोसै आं। बिदि सोनानै लादो। थारमाने आं एसे बांद्राय रोजा बानाया, एसे गोबाखौनो बानायगोन आङो। नै बिदि खनसे बारावनो जाखानाय आरोना। एसे फिसा फिसा माने एसे फिसा फिसा माबागोन नालाय आङो, बेखायनो खनसेल' सोबाय, बारे बारे सोफिनबाय थायासै। दाना दहायनि बे खुन्दुं सोनाया, बेजोंहाय बिजि फिसायाव खुन्दुं सोनाया, बेखौ सोदो बेहायनो, बे गुदुङाव जाय गुदुङाव सोदों बेयावनो सोदो। बोनानै लाबोदो मोजाङैनो। ओमफ्राय बे खुन्दुंखौ बेजों हमथाफादो। ओमफ्राय दाना खानाय बायदि खालामदो आरोना। खननै खनथाम खानांगौ, गेजेर थानाय बायदि आरोना। खननै खनथाम मोजां खानानै लानानै आरो लास्टआव खनसे मोजां खाफिननानै होनांगौ। ओमफ्राय नै खननै खनथाम खाबावदो, ओमफ्राय जासिगोन बे मोनसेया। ओमफ्राय आं आरो मोनसे एसे रोजानिबो बानायनानै देखायनि र'। बेखौ खाग्रोनानै लादो। दाना खेमसि लानानै बेखौ मोजां हानानै होदो आरोना। हानानै होदो। जाबाय दानाबा बे मोनसेया। आं एसे बांद्राय रोजा बानायाखै, गोबाखौनो बानायदों आङो। बांद्राय बुरजा गैया बेवहाय। दाना मोजां हाफिननानै लादो, समान खालामनानै लादो। जाबाय बे मोनसेया। दाना आरो मोनसे खानानै देखायबावनोसै आङो। बे मोनसेखौ थारमाने एसे बे मोनसेयाथ' गोबा जाबाय नालाय, खनसेल' माबाबाय। बेखौ खननै सोनोसै आङो।
बे गुरुं मोनसेयावनो जेनेबा खननै सोनसै आरोना खनसेयावनो थारमाने खनसेयावनो गिदिर नुसिगोन आरो बेखौहाय बिदि लाबोदो लासैनो ओमफ्राय आरो खनसे बेथ' जाखाबायानो खनसे आरो खनसे बेहायनो सोफिनदो आरोना बेहायनो सोफिननानै लादो बेखौ मोजां हमथाना लाखिनानै बे गुरुङावनो सोफिनदो बे मोनसे गुरुङावनो सोदो अब्लानो एसे गिदिरसिन नुगोन बिजि बै मोनसे बिजि गिदिरखौ इउज खालामोबा थारमाने खनसेयावनो जाखायो खनसेयावनो खुन्दुं बुरजा सोनो हाखायो नालाय ओमफ्राय दा बे मोनसे बिजियावहाय खुन्दुंखौ बारा बुरजा सोनो हाया बेखायनो एसे गिदिर बानायनोबा बेयाव सोनानै होदो आरो जुदि आरो एसे मोटा नांबावगौबा बे गुरुङावनो आरो खनसे सोनानै होफिनबानो एसे गिदिर नुसिनगोन आरोना आं थारमाने गिदिर नांलायलाया आं एसे फिसा फिसाखौनो बेबायदि फिसा फिसाखौनो नांगौ आरोना आंनो नोंथांमोननो माबायदि नांगौ गिदिर नांगौ ना फिसा नांगौ नोंसोरनि गोसो गिदिर नांगौबा आरो खनसे बेहायनो सोफिननानै हो बेखौबो सेम प्रसेस दहायनि बायदि खादो बे खुन्दुंखौ सोनानै अब्लानो जाबाय आरोना लोगोफोर जोब्बाय बे खानाया आसा खालामो नोंथांमोना सोलोंनो मोनबाय होननानै आरो जुदि रोङाखैब्ला बुंहरफिन आं खनसे देखायफिननो नाजागोन एसे बेलेग टाइप बेलेग सिस्टेमनिबो खाजायो बेलेग धरननि खाजायो बे मोनसेफोर थारमाने बेयो एसे इजि नालाय स' बेखौनो आं दिन्थिबाय नोंथांमोननो आरो बेलेग धरननिबो खाजायो जुदि सोलोंनो गोसोबा कमेन्ट सेक्सनावहाय बुंहर आं बेनिबो टिउटरियेल भिडिअ लानानै फैगोन स' आसा खालाम नोंथांमोना सोलोंनो मोनबाय सोलोंनो हागोन होननानै आं सानो जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामलायनानै होदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो स' लोगोफोर बाय बाय सी यू इन द नेक्स्ट भिडिअ